बे आबौ मा जिनिसफ्रा बेलाय मा खालामदों नोङो बेखौ मा खालामदों? आबौ बेखौ बुन्था आबौ बुन्था मा बुन्थाब्रा बेलाय? बुन्था होनो बेखौ नोंसोर दा मिथिला बेखौ बेयाव सावनानै अरा जोंबाय थागोन ना उखुन्दै गगोन बेजों थाम्फैफ्रा खारगोन आरो मा ओमफ्राय आंना नै बिरि सोबनायावबो सोलियो आबौ। आदसा बिदिसो। नोंसोर मिथिला आबौ दानि मानसिना। होद आंसो मरटिनफोर लागायबानो जायो बोराय बेखौ मानो सावनांगौ जाखो दानि जुगावलाय? नोंसोर बुरबक बे मरटिन होननाया आबौ मरटिन होननायफ्राव दुनियानि गेसाव गोफोन आबौ मानसिनाव बेफोरनो बेराम जानायखौ मिथिला दानि बेमारफ्रा माबायदि जायो उन्दैफोर गोनां मा गोनां बेफ्राव सिन्थाय सावो बेफोरनो बेमारफोरखौनो मिथिस्लाबनो हाला आबौ नै बेफोरो जेबो जालिया बेफोरनि उखुन्दैजों आबौ। होद बोराय नों गोदो बुरिखौ गोसोथोनानै लायाना नायनानै लायाब्रा? होद बोराय मा होनो नोंलाय साला बोराय गोसोथोनानै लादोंब्रा बे लांदां गाननि आंबो राजकुमारमोन नालाय आबौ बेयाव फसायदों बोराया। नै आबौ बेखौ मा मायाव बाहायो बेयो मा मायाव सोलियो आबौ नै बेजों थांखुबो हांबाय नै आबौ ओमफ्राय नै दानिया जोंना दानि मानसिफ्राथ' मालायनि ट्रयारि बानायनायखौसो सोबो नालाय आबौ नै बेफोरखौबो बेयावनो हांबाय आरो मा आबौ। बेयाव बिदिनो हांबाय आरो आबौ नुबाय नोंसोरो मेचिनजों बानायनाय मुलि होनाय जिनिसखौ बाहायबाय दा देहाफ्रानो सोरबा सोरबा माबा उदै हाखावनाय जायो माबा माबि बेमार बुंस'हायै बेमार जायो आबौ जोंनिया एखे फ्रेसथारसै नै थांखुफ्रा बेफोरखौ बिदि नाबाय आबौ नै। होद बोराय मा जिनिसफ्रा बेलाय? थांखु होनो बेखौ माबा बिरि बानायबायब्रा साल बिलाइनि बियो आबौ नै बिदि साबाय नायदो नोंसिना माबा गाज्रि जिनिसखौसो बाहायो नै आबौ बिदि बस'नांगौ ओमफ्राय बेखौ दुरुं होनांला जोंना। गोथाव जागोन नालै बे बोराय। हाबाब बोराय माबायदि मोदोमोनाय आं सोबनायाव खाथियाव थादोब्रा आबौ। होद फाग्लालै नों बोराय।